sarwa sudah sarwa senang. Ma maker मोनथाय English maker अकस्माइस्लारि बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय मोनसे जायगायाव थांनि। मोनसे जायगा माने क'क्राझार डन बस्क' चार्चआव हाबैनि। चार्चआव हाबनायनि जाहोना जाहैबाय आंनि थाखाय बे गिर्जाया गोदान, लोगोसे आरो गिर्जा बानायनाया बहुत बोसोर जाबाय, किन्तु बे गिर्जायाव दिनै फार्स्ट टाइम। ओमफ्राय फार्स्ट टाइमब्लाबो मोनसे ओरैबायदि मोजां दिनावसो हाबैनो मोनदों। आलफ्रेड ब्रादारनि हाबा ना, बावहाय जागोन दिनै। बिनि हाबाखौ बावहायनो खोन्थागोन। आरो आंनि थाखायबो बे गिर्जायाव हाबनाया फार्स्ट टाइम, आंनि थाखाय गोदान गिर्जा बियो ना। बेखौनो जों एसे नायहैनि। हाबा बिराद गोबावसै, देग्लाय बोसोराव हेभि हाबा जागोन होनना बुंबा आलफ्रेडनि, डक्टर आलफ्रेड बसुमतारीमोन दा। ओमफ्राय हाबायावनो थांनो नागिरदों। लोगोसे सोमदोन बरगयारी दङ। ओमफ्राय नोरैहाय ब्रादार आच्छा, बिनिबो सासे फंबाय दङमोन, जांफ्ला होननाय। जांफ्ला मार्टियास जालांबाय बिथाङाबो। बर' हारिनि सानसे समाव गोख्रोङै नांनाय। आं नेपालाव गोबां बोसोर लोगो मोनदों। आंनि हाबायावनो बिराद एक्टिभलि खामानि मावनाय होनना बुङोबा जांफ्ला ना। बिसोरनि अननायावनो, बिसोरनि हेफाजाबावनो आंनि हाबाया नेपालाव जादों आरोखि, साक्सेस जादों पुरा कमप्लिट। थ' जों आरो लोगो सासेनि बा जोंनि डक्टर आलफ्रेड बिथांनि हाबायाव एसे एटेन्ड जानि थांग्रोबाय थानोसै। दाथ' नै थिनियालि मोनबायानोसै। डन बस्क' मिसनाव दिनैहाय फार्स्ट टाइम ना बे गिर्जायाव हाबनाया। ओमफ्राय एसे खोन्थानोसै, बेक साइडजों एसे खोन्थाबाय। नोंनालाय माला माला हाबफैया बावहाय? दिनै आंबो हाबफेराखै, फैयोल', खिन्थु गिर्जा हाबनो मोनाखै। आच्छा, फैयो बेयाव। दा हौवा गोदाननि नामा? हिन्जाव गोदान गाखोग्रा। हिन्जाव गोदानाबो गाखोफासिगोन दांनियाव एबारावहाय। आच्छा, इन'भा क्रिस्टा। इन'भा हा इन'भा क्रिस्टा मिनिस्टारफोर गाखोगोन। ओमफ्राय ओरैहाय मेहेरबो दं। मेहेर फंबाय, दिनैसो लोगो मोनदों बिराद गोबावनि उनाव। बेखौ सिनायाखै? मा मेकार मोनथाय? इंलिश मेकार। दिनैसो लोगो मोनदों फंबायखौ बिराद गोबावनि उनाव। सिनाय नागिरदों दा? एसिस्टेन्टआवसो जिरायगोन ना मा फंबाय नोङो? एसिस्टेन्टआव गैया, बे माबानि हौवा गोदाननि फंबाय। हौवा गोदाननि फंबाय। थिगैनो दं। एसे ओरै नायैनि गिर्जानि मोखांखौ एसे खोन्थानो दे। बे हौवा गोदान लागोनि ना हिन्जाव गोदान लागोनि जाखो? फार्स्ट टाइम ओरैबायदि मोजांखा हाबैनि। ओइ सोमदोन, गिर्जायाव हाबजेननायनिफ्राय स्टार्ट खालै दिनैनिफ्राय गिर्जाया। आंनि थाखाय फार्स्ट टाइम ना बे गिर्जा हाबनाया। गोदान निउ गिर्जा मेरे लिए तो नया नया गिर्जा। हाबैनि एसे हौवा गोदानाखौ दोनलांनांगौ, जुथा सेन्देलफोरखौ नै बिदियावनो दोनलांनांगौ ना। गावसोरनि संसार जानायनि गिबि आगानखौ गोथार जुलिनि गेजेरजों आवगायजेननोसै। बिथांमोननि बे जुलिनि गिबि खेब ईश्वरा जायखौ जुलि खालामबाय, रावबो मानसिया बेखौ दा बोखारथों।
आरो आं गोरायैनो समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। फिसाय होनानै नाजावो आरो गोरायैनो समाय लायो दि थैस' थांस' दुखु सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानाय थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। बे आत्ताफोरखौ बोर होथों जायखौ नोंसोरो गावनि अननाय आरो फोथायलायनायनि आंगोनि सासेया सासेनो गानहोथों। अकस्मा इस्लारि बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानहो। आलफ्रेड बसुमतारी बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानहो। जेरै हौवा आरो हिन्जावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हगाबादि बिखौ बाहायनानै नोंनिफ्राय बोर आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि फोरबो खृष्टनि गेजेरजों आमीन। menjaga pemain bernobar ini खावलाग्रा फरायग्रा बे गोथार साक्रामेन्टनि अननायनि दानफोरखौ मोजाङै बाहायथों। दुखु आरो खैफोद मोननैयावबो बिसोरनि गावजों गाव अनज्लायनाया गोरा थाथों। बिसोरनि न'खरा सहायनाय आरो गोग्गोम थानाय होलांनोसै केथलिक चार्चआ गिर्जानि ना ख्रिस्टियाननि नियम नितिजों माखासे हाबाया मोजाङै जानानैबो थांबाय। ओमफ्राय नै दा ओंखारलांबायनो गारि दामिजों बिलाथि गारिजों होलांबायलै बिसोरो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान होलांबाय बिलाथि नैबे न'खरनि गासैबो नै। ओमफ्राय नै गथ'फोर स्टुडेन्टफोरना क्लास हाबायाथ' जोब्बाय फंबाय। ब्लेसिंआ जोब्बाय ब्लेसिंआ जोब्बाय दानिया जानायनि फाराफारि ओमफ्राय
आच्छा आच्छा Aku ngasih jangan kasih dana. जाहैनायसै गारियावनो जागायजेनदोंमोन भिडिअखौ ओमफ्राय दा क'क्राझार डन बस्क' मिसनाव हाबफैदोंमोन बा नैबे गिर्जायाव हाबदोंमोन फार्स्ट टाइम ओमफ्राय बिबो गिबि हाबा होजेननायखौसो मोनबावदों थ' दिनैहाय बे हाबानि गासैबो नियम निति केथलिक माबाजों धोरोमजों मा ख्रिस्टियान धोरोमजों जेरैबायदि नियम निति दङ बेफोरबायदि खालामनानै दिनै फोजोबनाय जाबाय आंनि बे भिडिअखौ बावहायनो फोजोबबाय बाय बाय